खुलुमबाय and hello my darling subscribers नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव वेलकाम खालामहरनाय जाबाय मनु फैलाय ओमफ्राय दिनै मोनसे गोदान मा बुंगोन बेखौ फेमिलि मेम्बारखौनो बुंनांगोन बेखौ मनु मोना लायनो थांदों जोंनि आब'मोनहा माने आं दा न'आव गैथ'आ आंनि आब'नि न'आव दंथ'यो स' दिनैनि ब्लगा जोंनि आब'नि न'निफ्राय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो बे गोदान फेमिलि मेम्बारा सोर स' नायलांबाय थादो बेखौनो वेलकाम खालामनो थाखाय जोङो थाग थियारि खालामगासिनो दङ आरो मा मा खालामगासिनो दङ नोंथांमोन आं भिडिअ दिन्थिखागोन नायलांबाय थादो ससमा गान ससमा दे मेगनाव बा बा हिर' गैया तामान हिर' नुदों खिन्थु बिबार लायनो थांनि दा जोङो हाय बुजा आं थोगिनि जगर खालामगोन itu runga sisa kan runga dang narikol apel ini apa juga ini pidu sana dia mana narikol aro apel जों दा बिबार खानो थांगासिनो थैगिनि जगरफोरखौ खालामखांबाय जोङो दाना जोङो साहा फुदुंनोसै गाइखेर फुदुंनोसै ओमफ्राय साहा फुदुंनोसै ओमफ्राय दसे नेबावनोसै माला मोनफैगोन नेनो हाला मुनुआ नेनो हाला ना आरो ससपेनाव लाल साहा आग्लायना थानायखौ नुनो मोनो itu serai kakek wow बिबार नागिरनो थांनाय सिख्लाफोरा बिबार मोनबोदिया दा बिबार लायनो थांफिनगोन न'आव मोनगोन बिबार नागिरनो नांसिगोन गरमा माबायदि होदो नोंथांमोननिथिं बिराद गरम हा गरमा मा रखम गरम नङा ना बारा गरम नङा सान्दुङा बिबार खागासिनो नामा नोंसोरा itu sing mana lagi deh dunia dong pakai jangan deh bibar gorong bibar kan tangi hai सान्दुं गोसायाव आवा गिदिंलायगासिनो जोङो बिबार नागिरना मोनला सोरो रिश्मा लानो आखि नंगौ खोमा दैनो मोनसि Ponsi
Bunsi. Bebo. Hah? Bunsi gak? Cutting. Finally लोगोफोर जोङो बिबारखौ मोनबाय बारनिसो बेनिफ्राय थैसिगोन आरो गारिया मोनफैखासिगोननो थाब लिंहरबाय थांनोसै नङाबा रायजाजोबसिगोन जोङो गारि बरायनो नांगोन ना जोंनि ओइ खासिखौ ओइ फिसा मासेखौ गारि बरायनो नांगोन ना नङाबा थिनिजों रायजागोन नायदो लोगोफोर जोंनि जायगाया बेसे समायना जोंनि जाय जोंनि लकेल घग्रापारनि सिनायखागोन घग्रापारा बुहुत जायगायावनो घग्रापार दङ होननाय खोनादों दे आङो बेलेग जायगाफोरथिबो जों नलबारिनि घग्रापार सिनायदो ना बांसिनानो सिनायगोन ना बैनिनो जोंनि साबस्क्राइबारफोरा न' सफैबाय जोङो दाना गारिखौ नायहरगासिनो बयबो माला सफैगोन सफैखासिगोन जिहेतु रङियानिफ्राय लाबोगोन नालाय थाबनो सफैगोन दहायनो फैबाय बिसोरो दाफोर मोनफैखासिगोन नै खैजाय घग्रापार सक थांनाय लामाया ओमफ्राय नै खैजाय थांबोला बराजल नै खैजाय घग्रापारनिफ्राय ओमफ्राय इथि टान खालामबा नलबारि इथिं टान लाबा रङिया थ' भितराव खनसे थांना फैनि लोगोफोर जों दासो न' सफैबाय बेनिफ्राय ओरैबायदि गरम माने बुंनांला गरमखौ स' जों दा एसे सम रेस्ट खालामनोसै फेननि सिङाव जनानै बेनिफ्राय ओरैनो थाबाय थानोसै रेस्ट खालामनानै दसे जनानै थानोसै आरो गरम मोनदों ना बिराद दे दसे जिरायनानै लानोसै जोङो जनानै बाबु सोरानि गारि आसो कुन्तु गारि हायना गोनां हाया थानो सेराव फैयालासे बुरखाय हाया जायो फाग्ला आयराखि नों सना फिथर बिबारांदि गेवलांबाय मोदोमफ्रुबाय बिखाया आंनि बाफै नों सिखिरि जाना जाफुंगोनां सोबलों बिदै लाबोबाय आङो लानानै लाबोफ्लांबाय नेमु गिटार सारदो गारिया उनखै जायनिफ्राय उपरत उपरत सिंनि माबाफोरखौ खिथिनि दं माबैसा साम'नो सा बाव
कारपेटखौ मोजां मोनदोंना मोनो गारिनि सिङाव नेफोरबायदिहाय नुयो मबे iya iya kan sandamun mai bai micia to laf geiza roङाना माबायदि नुदो मुनु मोजां नुदों ना मा मोजां ना नंगौ ना मोजां ना बुंसन ड्राइभारनिफ्राय खिथिनि आं ड्राइभारनि होनाव मा मा थायो मन'सगोनथ' नों मानो मन'सआखै दुमुट खाङो बिखाया सिखावो जिमाया सानफ्रोमनि रादाय खुद्रिनाय नोंनि अननाया सैथो गोथार गुसु दैमु जेराव गोजोन ना आङो गोजोननाय मोनो आं होबाय समाय सबांसा नोंखौ गोजोनै लाखिनो नोंनो जोबथा लोगोरि आंनि मा लाबखोलै नोङो मा लाबखो नोङो गारि मोजां नांदों ना मोजां मोजां बिराद गरम गारि सहैबाय दा जों साहा फुदुंनोसै साहा लोंबावनो खनसे आरोबाव साहा लोंबावनोसै आरो खनसे बा मिथाया बोरो इयो मा मिथायबा दायो खेवसिगोन साहा दै गुदुं दालि सबजि ओमफ्राय दालि आरो इयावबो ओंखाम लेमन जुस लोंसिगोन जों दा आरो बिनि उनाव साहा लोंगोन उदैयाव गावजोबसिगोन खोमा र' लेमन जुस आरो साहा लोंबा गारिखौ नायनि जों सिङाव गारिखौ सिङाव नायनि ओइथि असली दाढ़ी नीचे बाबू असली दाढ़ी दादाल दाढ़ी आमुथि में जो पिसो दुथिम लाखै खेम साइथि मानो नाङो बिराद गरम गारि सिङाव गाखोनानै नायबाय जों माबायदि बिराद गरम दिनै बोथोरा बिराद गरम ओमफ्राय दा गारि सिङाव अर जोंनाय बायदि मोनदों ओइ फुलिनाङा थांनोसै जोङो बिराद गरम ओमफ्राय मोजां नांबाय दिनै साहा दा लोंखांजोब्बाय जों बयबो ओमफ्राय जों दा ओंखाम जानो जासिगोन दा जों ओंखाम जासिगोन दसे थानानै दिनै निरामिस जागोन सानबाय स' नोंथांमोना जानायखौ दिन्थिबाय थाला साहा लोंनायखौ दिन्थिगोन सानदोंमोन बाट मा जाखो बावबाय भिडिअखौनो लानो बावबाय आङो ओमफ्राय साहा लोंबाय गासि जाबाय मिथाइ जाबाय फुरथि खालामबाय एसे सब लाजोबनो बावबाय आङो ओमफ्राय मबाइलखौ बबेबा दोनस'ना लानानै नागिरनो मोनाखैमोन दासो गोसोआव फैबाय भिडिअ लानांगौ होननानै सबैनिखायनो लाबाय ओमफ्राय भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै नामाथाय ना मा जायो मिथिला स' आं भिडिअखौ दानो फोजोबाबाबो बुंखानानै दोननोसै थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय